हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ नायजे यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे फरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियाननि मोननैसो टप 10 सोंनाय फिननाय कुइसन एन्सार लाना फैलायबाय। जुदि नोंथांमोना बैफोर कुइसननि एन्सारखौ हायोब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला गोबाव खालामालासिनो दिनैनि कुइसन एन्सार भिडिअखौ जागायदिनि। लोगोफोर, कुइसन नाम्बार 1 आव दं, आथोन गेलेबाय थानाय समाव हिन्जावफोरा मानि थाखाय गोजोननाय मोनो? बिनि एन्सारा जाबाय हौवानि आथोन सोलाय बखलाय खालामनायनि जाहोनाव गोजोननाय मोननो हायो। लोगोफोर, कुइसन नाम्बार 2 आव दं, हिन्जावफोरा आथोन गेलेयोब्ला मा समाव थाफ्लि सेमा सेमा मावजायो? बिनि एन्सारा जाबाय जेब्ला बिनि आथोननि रोसिया गनो नागिरनाय समाव बिसोरो थाफ्लि सेमा सेमा मावजायो। कुइसन नाम्बार 3 आव दं, माबादि पजिशनाव आथोन गेलेयोब्ला आथोन गेलेनाय समाव आथोना देरसिन जायो? बिनि एन्सारा जाबाय जाय पजिशनाव आथोन गेलेनानै देन्थाया खस्थ' मोनो बिब्दि गेलेयोब्ला आथोना देरसिन जायो। लोगोफोर, कुइसन नाम्बार 4 आव दं, माबादि हिन्जावनि आथोना नारें खमला महरनि बायदि जायो? बिनि एन्सारा जाबाय 35-40 बोसोर बैसोनि हिन्जावनि आथोना, जायनो सामफ्रामबो आथोन गेलेयो। लोगोफोर, कुइसन नाम्बार 5 आव दं, आथोन गेलेनायनि सिगां मा खालामनाया जोबोद गोनां? बिनि एन्सारा जाबाय हायोब्ला हिन्जावनि आथोनाव आसि सोनानै गुरै खालामना लाग्रोनांगौ, बिदियाव हौवानि आथोना खस्थ' मोना। कुइसन नाम्बार 6 आव दं, माबादि पजिशनाव हिन्जावफोरनि आथोना गोरा जायो? बिनि एन्सारा जाबाय हिन्जावनि आथिं थोंनैखौबो खेबसेनो दैखांनानै गोरा आथोननि मजा लानो हायो। लोगोफोर, कुइसन नाम्बार 7 आव दं, गोसो गैयाब्लाबो मा खालामब्ला हिन्जावफोरा आथोन गेलेनो राजि जायो? बिनि एन्सारा जाबाय हिन्जावनो बिनि मोजां मोननाय गिफ्ट होनानै आरो अननाय मोजां मोननायजों हिन्जावफोरखौ राजि खालामनो हायो। कुइसन नाम्बार 8 आव दं, लाइमोन सिख्लानि आथोना माबायदि जायो? बिनि एन्सारा जाबाय गोरा आरो समायना गलाब बिबार बायदि जायो। कुइसन नाम्बार 9 आव दं, बेलेग हौवाजों आथोन गेलेनाय हिन्जावखौ माबोरै सिनायो एबा मावनायनानै मोनथियो? बिनि एन्सारा जाबाय गावनि हौवानि फारसे अननाय गैया जायो, गावनि सोलेरखौ दांनो बादा होनाय, आथोन गेलेनो राजि जायि, जेब्लायबो गोरा राव बाहायनाय, अराय सम मबाइलाव बेस्थ' थानाय, बेफोरो जुदि गासैबो नोंथांनि बिसिजों जादोंब्ला बियो मालायनो फाथिना होगासिनो, नोंथाङा बिखौ आन्दाज खालामनाया गोनां। लोगोफोर, कुइसन नाम्बार 10 आव दं, लाइमोन सेंग्राफ्रा माबायदि दाखयो? बिनि एन्सारा जाबाय बिसोरो मालाय हिन्जावनि आबु आरो आथोननि महर गोसोखांनानै दाखयो, गाज्रि भिडिअ' नायनानैबो बांसिनानो दाखयो। लोगोफोर, दिनैनि सोंनाय फिननाय कुइसन एन्सारा बेनोमोन। जुदि नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट मोनदोंब्ला अननानै भिडिअ'खौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअ'खौ शेयार खालामनो दाबाव। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव थाबैनो आथोन गेलेनाय स्ट'रि लाना फैगासिनो, नोंथांमोना जुदि खोनासंनो हांखुर जानानै दङब्ला नेनानै थादो।